फाइनाय 28 सालमारिव तिप्रासा दफानि मानथायनो साननानि बागै चाया नुंयावै लाहार कासुलाय चबाख्लायनानि रिंसाका हाबु बाग्रा प्रदुत किशोर देबर्मा आवनो रुगै चा सालो हाथाय गतरो लाहार कासुनानि थायनायनानि थांगा CEM, EM, MDC, MLA तै तिप्रामथा पार्टी बदलनि आदंसं TAADC ni CEM Purnachandra Jamatia tei EM Bhabaranjan Riang Shakha Bobagrano Dilli wo koksap ni bagai ringgoi thungrung thungoi tongkha Avani bagai kha dukjagai bobagra thuya shak ni bagai Chaya nungyawai tiprasa dofani manthai sannani chobawo achuk sinai hine shaklai rekha Choba chengsawano 28 February ni simi hathai kotoro aro manjagano baithang ha bobagra Pradut Kishore Deborma लाइके कोइलाव हामजाबो याफारो जत नाय तंनाय जोंनि हास्टेनि लुकुरब न जों तिनि अर फाइखा जोंनि MDC रक दङ MLA रक दङ जोंनि YTF नि लिडार्स रक दङ आमसाइनि जोंनि लिडार्स रक दङ जों तिनि अर फाइमेन इनके माहायनो जोंनि बुबाग्रा fasting tonani bagai 28 tarik ni simi sidang tona zakha fasting until among yasa tonai hne chini bubagra dini declare khaike jo o jaga ono boni asot thairok sna janai kaisano demand kaisano sanmo chini bubagra chini tiprasa lukurong ni bagai next generation rok ni bagai constitutional solution chini tiprasa ni bagai central government rok ni info जों जतनो साइमान चनि बुबाग्रा इनि राजबारियाव आसगै आराम के तंमानो बनि जिंदगी ब बाहायके तंनाय बनि साग बाय थांके काहाम के तंमानो हेबा चनि बिग्रा ते पासारनि बागै चनि बुबाग्रा आस 2019 नि समिति प्रमोथा फर्म फाइखा चनि पासारनि हामथाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन प्रब्लेम बागै जों एडिसी फर्म फाइखा निर जतनो साइमानो जों बराबर एडिसी बाङै बो पक साखा जे ताबक बोसनो 2% नो बाजेट स्टेट बाजेट नि अंश रोजागु जोंनि गामि आमसायाव साखामनि व्यवस्था खायमिया रोंनावनि व्यवस्था हामिया लामानि व्यवस्था हामिया दै नुंजानायनि व्यवस्था हाया गामि आमसानि लुकुराव जतनो सावो जे दै करे हिंखेबो एडिसी गभर्नमेन्ट तंगतै पर्यन्त दै रयमाया जों सिनानि नांगौ दैनि डिपार्टमेन्ट DWS नि स्टेट नि यागोसि जोंनि एडिसी ओ जोंनो रखजाया जोंनि लामा सनानानि बागै स्टेट नि सिपरा डिपार्टमेन्ट PWD जोंनो only 5 crore लामसाम रवि सैलारि रनानि पर्यन्त जोंनो टाइम टू टाइम रखजाया नुइ दंमोन खानि बांसिन बुबाग्रा नायबो जोंनि तिप्रासारनि भबिष्यतनि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन सेंट्रल गवर्नमेंट रनानि अंथोंलै दाबि खायमोन बरक तालबाहाना खायदों BJP गोदोंमा बोसोरावै नायसिनलायखा एसेम्बलिनि सिगां निसिमि डायलग चलायमोनि एक बोसोरावै खायनाय खाया अमहाय ङै दं जोंनि बुबाग्रा कायसनो नायहरमोन गोबांमान लुकुरक जोंनि बुबाग्रानि प्रति जारा बिसास खायदोंनाय र जोंनि तिप्रासा लुकुरक जतनो बुबाग्राना आसाय दंमोन जे ब कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तबनाय किन्तु केंद्र सरकार जे बरक गसिमानि न पर्यन्त सामंखाया ताबक राज्योआव मोदी जी का गारंटी फु तमाम गारंटी जोंनि गामि आमचायो दै रनानि जल जीवन मिशन प्रकल्प खायखा लामानि प्रकल्प फायखा नाव रनानि प्रकल्प रव स्कुल सनानानि प्रकल्प सनाव जोंनि आमचायो तमा इमप्लिमेंट खा ताक्स जुरा नायदि कोनो इमप्लिमेंट इंया ना बरक खायो ना जोंनि एडिशनल खायरोनि रौ ओंखा के ओ जराव जोंनि बुबाग्रा हानि नक फाङै निजेनि तिप्रासानि हामख्रायनि बागै बनि खायथाय रेसपन्सिबिलिटी होनै बवासौनि तिनि थैया साक जरा जे जोंनि बुबाग्रा अर जागाव न हाथाय कतर न आसगै मायचाया नुया खलाय तङै थैफानो थांसथों जोंनि तिप्रासानि सल्यूशन रया हखे होनै सिद्धांत नामनि तिनि जों अर फालायजा ब्लेक खादुलाय जाखायछि ताबोफोरनि जोंनि तिप्रासा लुकुरक रेशन कार्ड नि बागै ड्राइविंग लाइसेंस नि बागै राजनीति खायजौ
रेगा श्रमिक रनो रेगा तांरनाय हनै राजनीति खाइजागो दिनैनि बोसानि भबिष्यतनो जों मावा संनाय उ कक्सिसिनि बुबाग्रा बारबार साव तोफोनो चिनि बर' रक सहज सरल बोखा क्लाय किसाखिनो रेगा तांरनाय फुना फायदि हजाके रेगानि बागै थाङो निरक कয়েক दिन आगे नुखा 12 तारिख फेब्रुआरी दिनै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे di pramota jo din si moidan no nokhawi root block khai hangke ini roman script by porikhawo roi di makhamu kono dino possible ngia oma haino porjonto jeng movement makhayo chini hawo tongoi ini hani bubagra hani raja nang bharat boso tabuk poijona raja oma haike nijini dokhani bangwai samutane konsiba ekmatro chini bubagra simini wanchowin aidi hani bubagra rasmehelo tongoi बबनी निर्महल ने डिमांड खाया बनी जे प्रॉपर्टी बनो हैंडओवर खाइरो बनी बनी बांगै डिमांड खाया दिनै आम जनता चिनि तिप्रासा लुकुरनि बिख्रारनि सरायरनि भविष्यत जाते जों ताबक तंनाय रक तो जों तो पाइखा चिनि बुबाग्रा बारबार साव आनि जरा तो पाइखा किन्तु आनि तिप्रासा रक ताबक सराय सराय फाइनाय रक बरनि भविष्यत जाते जों हायतांथो दिनै पाहाड़ दै समतलनि बेबदान नायनो जों बसर पर बसर प्रमिस कायसे प्रमिस खायजाखिनो बुट बुसकाङाव हंके जों पक थाङो ताबो लोकसभा बुट फायफिनाय नौ फाय चिनो गोबां मा प्रमिस रखायनाय प्रमिस बै प्रमिस प्रतिश्रुति प्रति प्रतिश्रुति बे बोसोर गोबां प्रतिश्रुति रवै चिनो टाइम किलिं खायो जेनेरेशन टु जेनेरेशन पाइ रखा गेचिन बुबाग्रा तंमालिया दिनै थोखे थैस्थों होनै जों बुबाग्रा दिसनामानि बां अरब खालेजा चिनि जत वारियर्स जों लगेरुनाय चिनि बुबाग्रा बाय बाक्सनो हास्तेनि जत लुकुराव बहायनो दिनै ताफेम लग जाबाय चिनि दिनै बुबाग्रा बनि तिप्रासानो हाजागमनि बागै ब तिप्रासानि भबिष्यतनि सिमि वा सगै ब थोखे थैथों होनै जे सिदान्त नावै फास्टिंग तंनानै हांगार स्ट्राइक खायनायनि जे दिसन नालायमानि बनो जों जत सापर्ट खायनाय निरबो सापर्ट खायदि सापर्ट खायनायनि बागै गामि आमसानि लुकुरावनो सादि तानि केचिनि अमो पाइथाक जबा थांनायफोरावबो चिनि बुबाग्रा सावो बोसकाङाव चिनि डिलिमिटेशन फाइ दङ चिनि डिलिमिटेशनाव जों तै बिकिरिमा सोंसा खायरौनाय अमा हायके डिप्राइभ खायते उल चिनि बुबाग्रा गैफ्राव हंके जों सोबाबाय फाइट खायनोबा ताबकनि जेनेरेशनाव जदि जों सल्युशन माया हंके चिनि बोसाराव गोमासिनाय चिनि हास्तिनि जत तिबासाराव गोमानाय पृथ्वीआव गोबांमा अमाहाय जेनेरेशन गोबांमानि इतिहासबो दं निराव कोच बिहाराव थाङै नायदि कोच बिहारनि बर'नि कोच जातिर बेंक मै थांखा सिलिया ताबक बतसा दास चक्रवर्ती सुइ पाइपेबिलहा जोंबो चिनि तिप्रासाबो सालसा अमाहायनाय जदि चिनि कन्स्टिट्यूशनल सल्युशन माया हंके हानि बाङै चिनि बुबाग्रा बारबार जोंनो सानि नायो बुजावनि नायो चिनि तिप्रासा लुकुरावनो सावै दंगो जे जों अमनि बाङै फाइन माखायनाय होनो फियाबा चिनि तिप्रासाराव ताबकफोरनो गोबां मानो नैनि इसा मासानि बागै रेगा श्रमिकनि श्रम दान देखायनि मानाव होनो थांनायबो दङ चिकन तैबो चिकन बनि बाङै थांनायबो दं आं बरावनो सानानि मुसुबो निनि बोसानो नोंनि रेगा श्रमिक ता मा दंमा हायखे खायनि मुसु चिनि बुबाग्रा रेगा श्रमिकनि बोसाफानो जाते नैनि रां फैसा आजेवानि लेखा गोरों मै फायथों भबिष्यत सोनामाथों अमा हायखे चिनि बुबाग्रा खायनायनि बागै चिनो इकोनॉमिकली सोशली चिनि ट्रेडिशनली जों डेभलप होननानै बाङैसि चिनि बुबाग्रा साव इंगे जों बुबाग्रानो लगेरो लायनाय निरो हास्तेनि लुकुराव बाहायनि लगेर लायदि हाथाय कतर 28 तारिखनि बेसि सिमि चिनि बुबाग्रा अर जागाव जेने बननो जों दिनै अर नायनायनि बागै जागाराव नायलायनाय चिनि सामु तांनाय रक दङ वारियर्स रक दङ अर थुंनो मन्चराव सोना जानाय अर आसक जानाय रक सोना जानाय दै फायखांगे बर' बाहायनि अर पार्टिसिपेट खायमनाय जाबो व्यवस्था खायजोन अब कि और এই হাতে কত সিমে दा कासु जानाय नाकि बन्थे কোনো कासु जानाय आरो एमने तो रोड ब्लॉक खायनायनि कुनु क गया हांगार स्ट्राइकसि माइचा याखि तंनाय अबसि प्रोग्राम चिनि बुबाग्रा दिसना माने अर कुनु रोड ब्लॉक खायनायनि बागै बैनो कासुनानि बागै अमहाया जों चिनि बुबाग्रानि वानसंमो ब शान्ति बाबेनो अर आन्दोलन खायनाय दिनै थैयासाखि तंसिनाय माने अम पाइथाक जबाबुनि हासि चिनि बुबाग्रा जदि केन्द्र सरकार फायै केन्द्र सरकारनि रिप्रेजेन्टेटिभ रक
bono nironi je samani no जों आलोचना खायनाय रसिनाय अमहाय इंहांके जोंनि बुबाग्रा उइद्र खायनाय हायची बुबाग्रा की सेंट्रल गवर्नमेंट बाय फेम लबजाक मान दाखलाय का तांग हिंकाय बुबाग्रानि फुटिनो बपे खालामन दङ जे इ कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तो बना हिनै कायसा को खम खामानि बिनि अर्डिनेट जे खामानि के ताबुक जे नों साइड मानि सारनि अ फुटि खामानि बकि सेंट्रल गवर्नमेंट बाय फेम लबजाक मान दाखलाय खाबो सेंट्रल गवर्नमेंट फेम लग या बनि कग या सेंट्रल गवर्नमेंट जोंनो नायथों बसि कग हिंके निरो सिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै संविधानिक समाधान खायफायदि खायरदि बैनि जाति नहके किसा हिंके नायो जोंबो इंडियन जोंबो भारतबासी हिसाबै जों हानि बुसाखोसि जिनि राजा सिखोब राजा तै अरत माने पाहारो फायै बलंगो फायै आसगै माइचे एखे थुसने हाय हनै जे बुबाग्रा सामनि अमत तामसिनाय सिनि तिप्रासा जाते भविष्य माइमासे एखे बिख्रारावै मातंयाना तै अमसि सेंट्रल गवर्नमेंट बर पॉलिटिक्स दे खायतों खाय देतों बनि कगया बर सेंट्रल गवर्नमेंट चिनि तिप्रासानि संविधानिक सल्यूशन मारनाय अमसि चिनि बुबाग्रानि नाहरमो जोंनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कग दंमानि जे साल क्लाउक मा चंनाय सिनि दंगा किन्तु बरो जोंनो थंगि दंखा पॉलिटिक्स थै दंखा आबन बये चिनि बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनि उपाय तामावनाय तिप्रासारावनि हामपान्दा तामावनाय तिप्रासारावनि भविष्य तामावनाय एवं तिप्रासारावनि चिनि नेक्स्ट जेनेरेशननि भविष्य चिंता खेनो चिनि बुबाग्रा बो डिसिशन मालाखा बुं थैयासाक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय तिप्रासाराव बाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जत न साख्लै रेखा आबहाय न तिनियो चों मा फाइका ओ जागाव हाथै कतरो र फाइए चिनि स्ट्राइक चिनि अन्नसन थे बरो चों पूरा रोड ब्लॉक थे न बरो चों तंगैने जत तिप्रासाराव न कुसुम माने चांग तंनाय तिप्रासाराव न चों कोयो चोंबाय फाइदि चोंबाय सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुगो थानसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जत तिप्रासा सं तंनाय न चों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकार न चोंबो गणतांत्रिक भावे डेमोक्रेसी वे चों आंदोलन थे चों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जत चिनि तिप्रासारावनो चों कोइनाय जे रवत शुधु चों तिप्रामथा पार्टीया जत जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्य तामावनाय निनि फ्यूचर तामावनाय निनि जेनेरेशन तामावनाय आबनो वानसुगे चों सामु मातांलायनाय आंनि चों केहानि एगेन्स्ट होया चिनि माइथैनो चिनि अधिकार न चों साइए चों मालानाय आबसे चिनि वाइचुगो आर्मी महाराष्ट्र चिनि जतनि बुफा जतनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतनि खासुसा बचिन बये बेले कष्ट गंखा बिनि साग शरीरावनो चों नाये जोंबो बारि केम खाव दु फखाव माखौ तामय मले तिनियो राजबारियो बुं काहामाखे तंमैमो जागाव बदिमा लामा राव फायो बुं जाया नंया बेले खतु खमक आमयो आं तिप्रासारावनो कोयो फाइबायदि महाराष्ट्र नांग्रुप सुनो हाब त्रिपुरा कक बरक न्यूज नाई तंगमानि बागै जतनो हामबाय।